खुलुमबाय दिनै 26 मे 2022 नि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय कर'ना भाइरास आरो साइक्ल'न आम्फाननि उनाव आबादखौ खहा खालामनाय एम्फौ। सोलिबाय थानाय हादर नाङै कर'ना भाइरास आरो बावैसो समाव जालांनाय साइक्ल'न आम्फाननि उनाव मोनसे गिथावना जाथाया सोराङाव फैयो। उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आरो राजस्थानफोर बायदि रायजोआव एम्फौआ आबादारिफोरनि आबादखौ गाग्लोबनाय जाथाया समाजारि बिजोङाव भाइराल जागासिनो। सुलुंनि बादिब्ला बे एम्फौआ इरान आरो पाकिस्ताननि बालुचिस्तानफोर बायदि जायगायाव आबादारिफोरनि आबादखौ सिगाङावनो खहा खालामखांबाय। थांनाय 20 मे खालि राजस्थाननि दाउसा जिल्लायाव बे गिथावना एम्फौखौ गिबि खेब नुनो मोननाय जादोंमोन। बेनि 5 साननि उनाव दाउसा जिल्लानिफ्राय 200 किल'मिटारसिम गोजान आजमेरावबो सहैयो। खौरांनि बादिब्ला बे एम्फौआ उत्तर प्रदेशआवबो सहैबाय। दासिम राजस्थाननि गासै 16टा आरो एमपिनि 17टा जिल्लाफोराव बे एम्फौआ गोबां खहा खालामबाय होनना सुलुङा बुंदों। जायनि उनाव गुजरात आरो पान्जाबावबो सांग्रांथिखौ होनाय जायो। बबेखानि बे गिथावना एम्फौनि आबादखौ गाग्लोबनाय जाथाया गोबां आबादारिफोरखौ गिखांहोदों। नम्बर 2 दङ आमेरिकाया पाकिस्तानाव मदद होदों। आमेरिकाया फोसावनाय बादिब्ला पाकिस्तानाव कर'ना भाइरास इनफेक्सनजों जुजिनो थाखाय 6 मिलियन आमेरिकानि डलारनि मदद खालामगोन। पाकिस्तानाव आमेरिकानि एम्बासेडर पल जन्सआ मोनसे भिडिअ'आव बुंदों, बे रांजों पाकिस्ताना बै गाहाम देहा मावसुमाफोरखौ ट्रेनिं होगोन जाय देहा फाहामसालियाव कर'ना भाइरासनि गोब्राब केसफोरखौ नायबिजिरदों। जन्सआ पाकनो बावैसो समाव दरनै हादोरफोरनि गेजेराव लोगो आरो पार्टनारशिपनि महराव मेडिकेल हेफाजाब दैथायहरनायनि थाखाय गाहाम हामलायथिखौ बावहरदों। आमेरिका सरकारा पाकिस्तानखौ कर'ना भाइरासजों भुगिनांनाय हादर फोसावदों। बे समनिफ्रायनो दासिमाव गासै 21 आमेरिकानि मददखौ होखांबाय। नम्बर 3 दङ बिफाखौ दैखांनानै 1200 किल'मिटार साइकेल सालायनाय ज्योतिनि खाफाला गेवदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय जेंनाजों हादोर नाङैनो भुगिनांनाय समाव बिहारनि सासे हिन्जावसाया गावनि गोहोखौ दिन्थिनानै बे समाव हादरजों लोगोसेनो गुबुन हादोरावबो सावरायजादों आरो बाख्नायजादों। लकडाउननि समाव गावनि बिफाखौ साइकेलाव दैखांनानै गावनि आंगो गामि बिहारसिम दावबायनायनि थाखाय ज्योति पासवानखौ सिगाङाव इन्डियान साइक्लिं फेडारेशनआ ट्रायलनि थाखाय हांख्रायखांबाय। दा ज्योतिनि थाखाय मोनसे खाफाल गोनां बाथ्रा दि मिरु मन्त्रि रामबिलास पासवानाबो हिन्जावसाखौ मदद होनो थाखाय सिगांबोदों। बबेखानि ज्योतिया बेरामि बिफाखौ साइकेलाव दिखांनानै 1200 किल'मिटार लामा हान्थिदोंमोन। स्पर्ट्स अथ'रिटिया साइक्लिं स्पर्टआव ज्योतिखौ सोसननो थाखाय इन्डियान साइक्लिं फेडारेशनखौ खावलायदों आरो ज्योतिनि सायाव थाबैनो आनजाद लानायनि रिपर्टखौ गथायनो बिथोन होदों। नम्बर 4 दङ एसबिआइआ बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरनो सांग्रांथि होदों। हादरनाङै मोनसेनि उनाव मोनसे अनलाइन गेना खान्थि सोमजिनाया सोराङाव फैदों। बे समाव सरासनस्रा सुबुंफोरनि बेंक एकाउन्टखौ नोजोर होनाय जादों। बे खैफोदखौ नोजोर होनानै स्टेट बेंक अफ इन्डियाया गावसोरनि बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरनो सांग्रांथि होनाय जादों। बेंकआ बुंदों, जुदि सांग्रांथि लायाब्ला बेंकनि गासैबो फैसाया गोमागोन। भारतीय स्टेट बेंकआ गावनि गासैबो बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरनि रिमोट एक्सप्रेस मबाइल गेना खान्थिनिफ्राय सांग्रांथि होदों। बेंकफोरनिफ्राय टुइट खालामनानै बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरनो खौरां होनाय जादों दि रिमोट एक्सप्रेस मबाइल गेना खान्थिनि गेजेरजों अनलाइन गेना खान्थि खालामनाय जायो। बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरनो कल खालामनानै गावखौनो गाव बेंकनि बिबानगिरि फोरमायनानै बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरनिफ्राय वालेट बेंक एकाउन्टनि केवाइसिआ फुरा जायै आरो डेबिट कार्डआ ब्लक जानायनि बाथ्राखौ बुङो आरो बेंक एकाउन्ट गोनां सुबुंफोरखौ एप डाउनलड खालामनो बाथ्रा बुंनाय जायो। नम्बर 5 दङ सुइन फ्लु गोहोम गोग्लैयै ओनसोलफोराव अमा बेदर फाननाया सोलिबाय थागोन। बावैसो सानफोर सिगां आसामनि दाब दाब जिल्ला ओनसोलफोराव आफ्रिकान सुइन फ्लु बेरामजों गोबांथार अमाफोरा थैनायखौ लानानै रायजो नाङै अमा बेदर जानाय आरो फिसिनायनि सायाव सुबुंफोरा गिखांनाय मोनदोंमोन। बे समावनो आसामनि मन्त्रि अतुल बराया अमा फिसिनाय एबा अमा बेदरनि सायाव मोनसे बाथ्रा फोसावदों। मन्त्रि बराया फोसावदों दि आफ्रिकान सुइन फ्लु गोहोम गोग्लैयै ओनसोलफोराव अमा बेदर फाननायखौ सरकारा गनायथि होगोन, नाथाय जायफोर ओनसोलफोराव थांनाय माखासे सानफोरनिफ्राय आफ्रिकान सुइन फ्लु बेरामनि गोहोम गोग्लैदों बे ओनसोलफोराव अमा फाननायखौ आबुङै होबथानाय जादों एबा बन्द खालामनाय जागोन। नम्बर 6 दङ सारन्थाइ गावनायनि सांग्रांथि होगोन मोनसे गोदान एपआ। भारतीय बोथोर बिफान आरो आईआईटी पुणेनि जर'खाफोरा मोनसे गोदान एपखौ बानायदों, जेराव बोथोर बिफाना गावसोरनि बोसोन होनायखौ फोसावदों। रायपुरनि बोथोर बिगियान मिरुआ सारन्थाइ गावनायनिफ्राय सांग्रांथि होग्रा दामिनि एपखौ बाहायनो बोसोन होदों। बे एपआ सारन्थाइ गावनायनि 30 एबा 40 मिनिट सिगां सांग्रांथि होयो। बेजों सुबुंफोरखौ रैखाथि होनो हागोन। सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे रायजो सरकारनि थाखायबो बे एपआ गोबां मदद गोनां जागोन। मख'नो गोनां दि सारन्थाइ गावनायजों हादराव बोसोरफ्रोमबो 2,100,000 सुबुंफोरा थैयो। दिनैनि निसाबथिया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।